তিনি মেলাখানো খামজাকসং তামনি মানে তিনি জীবনী সাড়ে 12টা তামফুরु हठाৎके जों खबर मोनखा चीना एनपीटी नि वाइस प्रेसिडेंट टीएसएफ नि आगी नि कसम जीएस बरमगना अमिय कुमार देबरमा जोंनो याकारै असंसार याकारै जोंनो खेबि कलांखा बो थैनाय सिन दफानि अमहाय मा दंखा कायसा सिनि दफानि बुफां कत कायसा पवालि थांमाहाय खरकसा बो दंमनि सिनि साहसी नेता दुरदर्शिता गोनां दै समयुपजुगि जेफोर समय जे नांगमनि डिसिजन नायमानाय मय खरकसा दुरदर्शि गोनां नेतानो सों कमाखा अम सिनि पार्टीनि सिमि खतिया सिनि दफानिबो खति सिनांगो जों बहाय लिडार नाथुगैदा मानफिनो मानफिया आबो जोंखौ टाउट दङ जों बेलायखा खामजा अम हाजराव आं खालामो दङ बिनि फेमिलिनि लगे जोंबो बिनि फेमिलि जे दुखु नांखा सिनि बोखाबा जों खामजा जों बोनो लगे जों दंनाय सहमत मिरुओ समबेदना जानुगौ अम हायके गोबां मा बरफ सिनि दफानि बागै आन्दोलन खालायनाय सभा खालायनाय गोबां मा एचिभमेन्ट खालाय तिनि मे हायाव ब्लेक सिनि बागै खा खामानि साल नजरना सिगाना किसिसा जरा सकां तिनि देबर जराव सिनि बरम गोनां अमिय कुमार देबरमा ब सनो सजना यागा थांगा जों सिओ सिनि सार अमिय कुमार देबरमा बबाहायके सामखाय फैगिया ब जेफ्रो टीएसएफ नि जीएस दंफ्रो सिनि जे जों मिया 23 आगस्ट जों एडीसी सालमान मन पालायथिनि बंनि जे सबा आव मुटु खायजनाय कगम पकजनाय कगिया आव जों सिरायखलै बर' हाय सबा खानिर करिंगे जों दिनो एडीसी मांगला खामु आमहाय मारन परे ब सिनि 95 आ जराव जेफ्रो टीजेस सरकार फैगिया प्रभु तिनि टीटी एडीसी नि सीएम का सीएम के जे सामु खायलांका तावखा जरा जों नो लास्ट 20 बोसोर बो हाय सामु खायमानि जे सिनि बरनो जे साख्रि रिमारक आम जों कम्पेयर खायगाय आम अटुलनि आमनो जों कम्पेयर खायजनै 5 बोसोर जे खायमानि लास्ट 20 बोसोर जों नुया मा हिसाब कामा हाय बरक तिनि जोंनो याका थांगाम ब्लेक सिनि खा खामानि को जों सिउ बक जा सा गोबां जरावै बि साक बेमार जा किडनी रग ओमफ्राय लिभार प्रब्लेम आइफोनो अम हाय जों कासे ग्रेट लिडारनो जों दिनै याकरि मा हका जों याकर थाकामो सिन सोसाइटिनि खति ते आईएनपीटी बर्तमान वाइस प्रेसिडेंट आईएनपीटी पार्टीनि खति ते बेबक सोसाइटिनि खति जों अम हाय जरावा सिनि डिप कन्डोलेन्स जों दिन फेमिलि बाय दङ सिनि जे खा खामन जों बं फेमिलि जे मेम्बार्स बाय टीएसएफ नि जों फेमिलि लगे जों दङ তিনি যে সাল হিসাবে হামিয়া সিনি অমিয় দেবरमा যে আগেनि प्राक्तन इएम दंनाय बिनि लामा सहानि खामानि एकदम एक्चुअली अमिय कुमार देबरमा वो जिनि जातीयतावादी आंदोलन बने स्टूडेंट लाइफ होते न टीएसएफ होते न वो लाइफ में এবং एडीसी को चीफ एग्जीक्यूटिव मेंबर बनका वो का पॉलिटिक्स साइमैया एमबीसी का चीफ एग्जीक्यूटिव मेंबर बनका वो এবং पार्टी को वाइस प्रेसिडेंट के तब बोनो वाइट हाउस मेजर ऑपरेशन खाइजा बिनि इंटरनल प्रॉब्लम रखम खाना बोले आपको सिक्स साइमैया किंतु वाई जो मेजर वाई था ऑपरेशन खाइजा के तब लास्ट तो बेंगलोर क्लाइमेरी बना तब बेंगलोर क्लाइया और INS खाइए और प्राय वो ताव था मोर मातम अनेक जी तो मैं मेरा मान देते खरोच खाइजा किंतु तब लास्ट मोमेंट तिनी दिबरन वो लामा क्रियम थांखा बनी बगे आईएनपीटी पार्टी सिमिया चिन्हित प्रसार अपने अनेक बिनी अवदान तो बिनी एडवाइस रो वो खूब एक्टिव जातीयतावादी ने खूब एक्टिव बरो और वो अनेक आंदोलन वो पार्टिसिपेट मार पाएगा और बिनी को लाइव
जाति कौन साई माथाम का बिनि लाइफ पार्टनर तो बिनि के सब सजोरो तो এবং তাবো रो तिन ऑफिस गेट जरा करो अबनो मरि चुरी बाय तुकनाय गेट बनो लाम सबै बिनि फैमिली रो गोसो बाहाय खलायनाय बो ब्राबाय ब्रानो सिनाय बोले जों सानबाया केजनि आईएनपीटी पार्टी नि जों फ्रम ग्रासरूट लेवल with the Central Committee President and the Advisor Committee Chairman जों जतन जों बखाजनि सौकम जाखाजों बर जों कमाजाबै जोंनि ग्रेट लस आइते मावनो एवं दाबो बिनि बिग बेसा फैमिली मेम्बर्स जों बखा कचां मारियो एवं ब्राउनी आइते न जों जोंनि बाखाव काबै दङ बिनि बागै आइफोर जखन बिनि हामा लांबा जखन ब्रै थाङो आफुरनि लेखाय जों कथिनानि दिनै लामाखै बनो दिनै काइटरनि सृष्टिनि कायसा मिस्टेरि जे once I am with liveness I would like to go there to grave or to sepulchre or to any unknown places with lifeless body ini bahaya mereka ke kaisa body nama ni bicara cinta saya bahwa kamu itu laika ayam jadi jumpa tetapi ini family orang maka berat jumpa ribu tambah thank you